खुलुमबाय रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दा आं दं बर्तमान धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिशनार अफिसाव। गोदो बुङोमोन डिपुटि कमिशनार, दानिया बुंबाय डिस्ट्रिक्ट कमिशनार। आं दा दंफैयो। दा माखासे अफिसियेल खामानियाव आं फैदों दिनैयो। फैनायावहाय लामायाव गोबां खस्थ'नि गेजेरजों आं धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिशनार अफिससिम मोनफैदों। बे माबोरै फैखो एसे देखायलांनो सानबाय आं, जिहेतु जोबोद खस्थ'नि गेजेरजों आं बारबोदों दैया देरनानै। नायलांबाय थादों रायजोफोर। धेमाजि टाउन थांग्रा लामाया दै जादों, नै दै। धेमाजि टाउन थांनो हाया जाना दं, बाइक बारलांनो हाया जाना दं। नेसनेल हाइरड बियो धेमाजि टाउन डिब्रुगड़ पासिघाट थांग्रा मेन लामा बियो। नाय रायजोफोर, नै मेन लामाजोंनो एकदम दैया बारा जानानै थांनो हायाखै। नायलांबाय थादों रायजोफोर, आं खोन्थालांबाय थादों। नै रायजोफोर अयथासार दै जादों, नै बारनो हाया। धेमाजि टाउन थांनो नागिरदोंमोन आं मोनसे गोनां खामानिनि थाखाय, बारनो हायाखै दैखौ। नायलांलाय नै एकदमबारे मादि जादों दैया। नै थांनो सानदोंमोन आं, बारनो हागोन ना हाया। ओइ बारनो हायाखै, जुथा गानदों ना, बारनो हानाय नङा। नै बिराद दै देरो, दैया बारा नङा, बारनो हानाय नङा खोमालै, बाइकआ बारनो नङा। आं फारसे एकदमबारे बारनो हागोन नाय दै। नै बारनो हायाखैलै मानसिफ्रा, फैफिनजोबदों गासिबो, बाइकआ फैफिनजोब्बाय गासिबो, बारनो हायाखै। नै मेन नेसनेल हाइरड बियो, मेन नेसनेल हाइरडजों दैया मायदि फैदों। एकदम मेन नेसनेल हाइरडजों दै देरदों। जियादल दैमाया देरनानै उसिफावनानै मेन नेसनेल हाइरडजों बाग्लायफैदों। बाइकआ थांनो हायाखै रायजोफोर, नायलांलाय। नै धेमाजि टाउन थांनो नागिरदोंमोन आं मोनसे गोनां खामानिनि थाखाय, थांनो हानाय नंला खोमा सानबाय आं। मा जानांगौलै बिदिबालाय। नायलाय रायजोफोर, माबायदि दै देरदों। नै जियादल दैमाया फैनानै धेमाजि टाउननि सिगाङाव मेन नेसनेल हाइरडजों बाग्लायदों। बे लामाजोंनो डिब्रुगड़ पासिघाट तिनसुकिया थाङोमोन, नाथाय बाइकआ बारनो हायाखै। नै बाइकआ सिगाङाव थांना पस्टआ थाहैबाय, बारनो हायाखै। जुथा गानदोंमोनलै, जुथा खुनो बादां, नङाबा एसे मोजां देखायखांनो सानदोंमोन आं। नै बारनो हायाखै। नै जानांगौलै, धेमाजि टाउन थांग्रा लामाया बिदिजों बोरै जानो रायजोफोर। मोनसे गोनां खामानिनि थाखाय आं धेमाजि अफिसाव फैदोंमोन, माथो दैयानो नै बारानिफ्राय बारा जागासिनो दं। भगबान, देरबोगासिनो दं दैया। नै गैलिया, बाइकआ हायाखै, पसिगोन बायदि मोनदां। गोलावथार बारनांगौआ, दै थांनांगौआ। नायलांबाय थालाय रायजोफोर। नेसनेल हाइरडआ ओमफ्राय ओरै थांबा लखिमपुर सोनाबहा थांग्रा लामा आरोखि। एकदमबारे नै बाइकखौ गालांजोबसैलै, मा जानांगौ जाखो दैया खनसेलाय। बारनो नङालै, गालांसै बाइकखौ, बोरैबा बारलांनांसिगोन उफाय। बाइकखौ दोननानै थाबायफिनबाय आं, बाइकखौ दोननानै थाबायबोफिनबाय। थाबायै सोरनिबा गारिफोरखौ लाखिलाबायनानै धेमाजिसिम थांफानोसै आं। जिहेथु जुथा गानदों आरो दैया जोबोद गिदिर देरबोगासिनो। हाजोआव अखाया हाबाय थाबा दैया बारायबोयो। दैया बारायबोयोब्ला फैनायाव बारनो हानाय नङा। खस्थ'लै सथिनिबो, नेसनेल हाइरडजोंनो बिदि जायोब्ला मा जानो। नायलांबाय थादो रायजोफोर। जुथा गानदों ओंखायनो खुनो बाबाय आं। गारि सोरनिखौबा लाखिलाबायनानै गाखोना थांफानोसै आं टाउनसिम। नायलांबाय थादो रायजोफोर। बाइकखौ दोननानै आं गारिजों फैफाबाय। नै नेसनेल हाइरडआ नायलांबाय थालाय, दैया बारा जादों। नै नेसनेल हाइरड बियो, नेसनेल हाइरड बियो। दैया बिराद गिदिर जाबोदों, बारायबोगासिनो दं। हयथ' दाहाय बारायबांनो हागौ, ओंखायनो बाइकखौ दोनबाय आं। दोननानै गारिजों फैबाय आं। गिनांगौ दै, बे नेसनेल हाइरडसो इयो, एकदम मेन लामा आरो मा होनना बुङो बर'आव, राजा लामा। स्कुटिया नै गोदोजोब्बाय, नै स्कुटिया
Ơi. Đây là kita mau dia. National High Road mana dia? Dia mana? Gelautar, nalar aja pak. Baru habai sentene, gari jeng. File moncet dong, ini kan nih file ko, opsa jama hinanggo. File ko opsa jama hana fise. Day fei gari agak zona, gari pegang. Dia nanti ini lama-lama saya day gezagas. Bebaidino दैखौ बारनानै आं दायो लासै धेमाजि टाउन मोनफैबाय नैबे धेमाजि टाउननि नुथाय बेनो धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिशनार अफिस सिगां धेमाजि डिपुटि कमिशनार होनोमोनलै सोलायबाय डिपुटि कमिशनार होनलियानो दाना डिस्ट्रिक्ट कमिशनारसो बुंनांगौनो बेखायनो फैदोंमोन फैनायाव लामायाव दै मोनबोबाय स' भिडिअ मोनसे बानायनाय जाबाय आं नायलांबाय था रायजोफोर अफिसनिफ्राय ओंखारना न'आव थांफिननो नागिरनायावनो ग्रोब बै समाव आंनि सासे लोगो बलेर' लाना फैनायखौ आं नुनायसै आरो बेयावनो आं गाखोनायसै थांनो होननानै दा आं धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिशनार अफिसनिफ्राय खामानिया जोबनानै न' फारसे थांफिननो ओंखारबाय दा न' फारसे थांनायाव लामायाव दैखौ माबायदि बारनांसिगोन आं दिनै नायलांबावदो हयथ' बारनो हागोन ना हाया इसोरासो मिथिगौ फारि नायलांदो माबायदि बारलांगोन आङो लाइन जाना दं दै बाना लामाजों दै बाग्लायनायनि थाखाय लामाजों गारिखौ खारनो होथ'वाखै आरो दासान्दि दा मा जागोन नेनांसिगोन दसे गोबावनो दैया बारानिफ्राय बारा जाबोनो हमबाय लाइन नेगासिनो दं गारिफ्रा ओरैजायबै नै लाइन नायलांबाय थालाय दैया माबायदि जादों दैनि थाखायनो गारिखौ बारनो होआखै नेशनेल हाइरड NH15 जायखौ बुङो 15 नं गाहाय राजा लामा नेशनेल हाइवे 15 नं बे नै नायलांबाय थालाय रायजोफोर माबायदि लांबाय थालाय दैया देरबोनानै बारायबोबाय दैया बारनो होआखै एकदमबारे जुथा गानदोंलै थांनो हानाय नंला नै बेखौ बारनो होआखै पुलिसफ्रा बैयाव बिराद गोथौ हाब्रां जाना जादोंमोन बेखिनियाव बेखायनो बारनो होआखै बेखिनियाव बोरै बारनांगौलै मुस्किलसो माथो ओरैजाय नै गोलाव लामा नायजोब्बाय नै मा जानांगौ बिदि आखलबा मा जाबावनांगौ दाखो बेसे नेबावगोन दालाय माला बारनो होबावगोनलै सयथिनोबो न'आव थांनो लुबैनो हाथारलामोन नेनो बाथारबायलां दैया देरनानै बारलांनो हाला फसिबाय दिनै मा जाबावगोन मा समाव बारलांनो मोनबावगोन गारिखौनो थांनो होलिया नै सिगाङाव भिडिअ खालामना खोन्थाहैनोबो जुथा गानदोंना सिगाङाव बिराद गोथौ दै बाज्रुम गोथौ जालांबाय जाहैदों गारिखौ बारनोबो होआखै बारबोनो होआखै धेमाजि नेशनेल हाइरड 15 नं गाहाय राजा लामा नायलांबाय थालाय फसिबायलै दिनै गोबां फसिबाय नै गारिया लाइन जाजोब्बाय नेनानै ओरै नेजानानै नै मा जाबावनांगौ जाखो मा जाबावनांगौ जाखो न' मोनहैना मोनहैया दिनैलाय दैमाया गिदिर दैखौ बारनो थाखाय आङो दाम्फार गारियावसो गाखोबाय दाम्फारा गोजौ ना दैया जिहेतु बिराद गिदिर बेखायनो दाम्फार गारियाव गाखोनानै दैखौ बारलांनो सानबाय
गोदोजोबाबो सिन्था गैला जोंना दामफारखा गारिया एकदम बे जाहैबाय नेशनेल हाइरड 15 नं नेशनेल हाइरड NH15 नेशनेल हाइवे भजुगाव धेमाजिनि भजुगाव होननाय जायगायाव स' बेजों थांलाय फैलाय खालामनांगौ जायो नायलाय दैया नै बिराद देरदों दैया नै दैया बिराद गिदिर जादों दामफाराव गाखोनानै बारनो नागिरबाय आं दामफारसायाव गाखोनो दायो नायलाय NH15 गाहाय राजा लामाजों दैया बाग्लायनानै फिसा फिसा गारि एबा बाइकफोरखौ फ्राय थांनो हायाखै रिक्सनि खोथा दंथ' थांदों गंफा गंनै थेवबो बिसोर गावसिनि रिक्सआव स' नै बेनो आरो बेजों बारलांदों दैया धेमाजि भजुगाव होननाय बे ससे लामा बाइकआ जोबोद खस्थ'जों बारनांगौ जायो बोरैबा जुदि फसिबाथाय गैलिया एसे रानहांबाय दहाय बिराद गिदिरमोन दैया नै बेनो नै नारदों सोरबा गाखोदों सासे उनाव नारदों बिसोरनि थाखायनो बेसेबा गोलाव लाइन जाम जाबाय बेनो लांबाय थादो सिङाव गोजौआव हाखर जाजोब्बाय दै बारनो बिराद खस्थ' दामफार गारिजों जों बारबाय खोमसि जाबाय दै एसे खस्थ' मस्थ' बारबोनो हाबाय दै सिङाव हाखर जाजोब्बाय नै ओरैबो बारनो बिराद गोलाव लाइन जाना दं नायलांबाय थादो नै बिराद गोलाव लाइन जाना दं नै माला मोननांगौ जानो बिसोरो बारनो जोंनि उनाव बिराद गोबाव दं बारनो जोंनि उनाव बिराद गोलाव दं लाइना माला बारनांगौ बिसोरो दामफार गारिना बिराद जाम्पिं जायो आखाइया केमेराखौ मोजां हमनो हायाखै दै नायलांबाय थाबानो जाबाय बारबोग'नो हाबाय सिन्था गैला लासै लासै बारबोग'नो हाबाय मेन लामाखौ मोनबाय जोंहा बारबोनानै नै लासै लासै बारबोग'नो हाबाय जोंहा थेंक इउ दै गारिखौ गंथाम गंब्रै सोलायनाय जाबाय सोरनिबा बलेर'आव गाखोबाय सोरनिबा गारि फिसायाव गाखोबाय आरो लास्टआव आल्ट्रा बासाव गाखोबाय ओमफ्राय लास्टथाराव दामफाराव गाखोबाय गंब्रैसो गारि सोलायबाय आङो बे दैमाखौ बारनायाव धन्यबाद आरो जायफ्रा आंखौ गारियाव दैखांनानै दैमाखौ बारहोबाय बिनि थाखायबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय गोजोन्थों खुलुमबाय